मर्निं नै आङो फुङावनो सिखारनानै न'खौ लिरखांजोब्बाय आरोना लोगोफोर। आङो दहाय न' लिरनाय मानायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै, मानो होनबा हाखु दाखु आरोना लोगोफोर। जों माने टिहुआव थांनो नागिरदों आरोना, फुजा हैनो थांनो नागिरदों लोगोफोर। बेखायनो फुङावनो सिखारनानै न' आरि सिबस्रांबाय माबाय, न' फुस्रांबाय, ओमफ्राय बिनि उनावसो एसे भिडिअ लाबाय आरोना। दायो नै आङो न' आरिखौ फुखांजोबनानै दुगैखां लोबखां देलायखां दै सान्थि सारस्रांजोब्बाय आरोना। बेनिफ्राय न'आवबो एसे फुजा होनोसै। बिनि उनाव न'आव फुजा होखांनानै हजोंहाय टिहुआव थांसै आरोना। आङो दायो न'खौ सान्थि सारना लाग्रोबाय, फोथारग्रोबाय। बिनि उनाव फुजा होनानै लानोसै आरोना। फुजा होखांनानै दायो आङो देलायबाय आरोना। ओमफ्राय आङो फुजा होनाय मानाय भिडिअखौ लायासै आरोना। ओमफ्राय डाइरेक्ट फुजा होखांबाय। बेनि उनाव मामिखौबो थुखैखांबाय, मामिखौ देलायहोखांबाय। ओमफ्राय दायो आं देलायबाय आरोना। ओमफ्राय आं दायो देलायखांबायबो लोगोफोर। स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो। जों दायो थांसै लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय हासबेन्डआ दायो फैनानै ओंखाम जाफैनांगौ नालाय, स्कुलाव थांनांगौ। ओमफ्राय आलु भाजा एवखाबाय आरोना बियो लोगोफोर। नै देलायखांनानै एवगासिनो आरोना लोगोफोर। नै फैद'नो बिफाखौ फैद' होनगासिनो। आबैयाबो देलायखांबायना। थांसै जोंहा मन्दिराव। Soalnya udah baik sih, saya ini kira-kira gak cincin nih. Abisnya tak selain tanah. Biranya apa lah? Biranya mana udah jauh? Biranya mana? Biranya terus bisa luar. Mau deh, hai. Nanti bahaya tangsih sih nggak? Mundur hamsih. Wahai. Wah malai. Mau kali sih tiba biar mundur mana? Hai amun aja ini sedikit naik ini naik ini amun nggak? Jangan sih tiba biar kali sih tiba bye. Apa ya amun nih? Jadi naik semua biar. Udah dari lana kita puja kan? Jadi naik sih biar mana deh? Tadi itu jalan juga bisa nggak? Betul. Saya dah. Oh, tadi sakit mah. Mabus tu biar. Babe ni babe ya. Gardu naik dong babe gardu naik dong. Oh, boleh kuring. Kari gedeng, kari ya gedeng korone. Parah, bangkai mana sih tuh akhirnya sudah lagi nih. Bapak bilik sih apa kerman sih aku mendat nane, bangkai time bersih akhirnya lagi, time para manci kira. Ini bapak jeng bapak pergi koro. Amun nenek kau saya. Tuh. Mundur. Wih, siapa yang cari temen kan nama? Beखौ फुजा होनो लाबाय जोङो बायनानै गामिया जानो बिबाय थायोहाय। आं आथिं सुनो र'।
गाइखेरानो आइया लुखांबाय खोमा ना जिरनानैसो होनांगौमोनदां एसे जिरलाय आइ फिसा आमजादो आइया गोखैखाय जाया खोमा न'आव मोनफैलायबाय जोंहा दायो नै न'आव मोनफैबाय नों दा मा लांगोन स्कुटि लांगोन स्कुटिजों थांगोन ना गारिखौ लांगोन मोनफैलायबाय मोनफैबाय ओंखाम जाहैग्रोसै एबाराव नों आबैजों थादो दे ओइ आपेल जानायासो आंनिथार मालाय बेहा थाबथालायथारदों आपेल होननाय अबाव मोनबो आपेलखौ बहा मोनबोनाय जोंनियाव बेयाव मोनबोदों जोंनियाव मोनबोदोंनो ओंखाम जानोसै ना एबाराव टाटा बाय बाय जा आबैयानो दंखायो ओइ सान बिबारा सिरिजोब्बाय ना लांदां नुजोबथारबाय ओमफ्राय दहाय फुङाव फुजा हैनानै फैनानै ओंखाम जाखांनानै हासबेन्डआबो स्कुलाव थांबाय माबाय ओमफ्राय जोंबो दसे उन्दुबाय मामिजों आंजों ओमफ्राय दायो सिखारनानै सानसुनि थाखाय नै दालि संलायबाय आरोना आलु भाजाया दहाय फुंनियानो दंखायो ओमफ्राय आं दायो सानसुआव जानो थाखाय दालिल' संबाय आरोना दालिजों ओंखामजोंल' संसै आलुआ दंखायो नालाय ओमफ्राय लोगोफोर संबाय थानोसै दायो मामिया आइजों दङ आरोना ओमफ्राय नै हासबेन्डआ स्कुलनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय दिंखिया लाबोफादों ओमफ्राय एवलायबाय आरोना दिंखियाखौबो लोगोफोर नै दायो दिंखिया मोनबाथाय जानोसै आरोना आलु भाजा दंखायो दालिल' संबाय